सिखाव लामा सिखाव नुबाय माबायदि लामाया ड्राइभारा नै माबायदि सालायदों माबानोनो मोनस्रायाखै आं गाखोनो मोनस्रायाखै जास्राया लामायानो एसे फिसा गोलैनांगौ एसे जाखागोन नारनोसैसो दा मा जागोन लामाया बाजैया हराव थाबायनो गिबावसो र' सिंगारना Like and subscribe. Nên là mẹ rồi nó xuống đây là ngủ lại. Hả? Cái video lại đi. Ai ơi, mà lại người đi một buổi sáng.